गिबियावनो बयखौबो स्कलार टिउसन सेन्टार इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दायो बेयावहाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थाखाय जिकेनि सायाव सावरायगोन। जोङो बेबायदिनो जिके, मेथ्स, साइन्स बिनि सायावहाय भिडिअ लाबोगोन। नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। लोगोसे जायफोराहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। फार्स्ट नाम्बार कुइसनाव जोंना दङ जे बंग बोखावनाया सोर भाइसरयनि खुंथाय समावहाय जादोंमोन? इन हुइच भाइसरयस टाइम डिड द पार्टिशन अफ बेंगल टेक प्लेस? माने सोरनियावहाय? लर्ड केनिं, लर्ड कार्जन, बिनिफ्राय लर्ड लाइटन, बिनिफ्राय लर्ड डलजी। सोरनि समावहाय जादोंमोन बेयो ना? होमबा बेयावहाय नाय कारेक्ट एन्सारा मा जागोन? बेवहाय लर्ड कार्जन। लर्ड कार्जननि समावहाय जेनाखि बंग बोखावनाय ना, बे लर्ड कार्जननि समावहाय बे जादोंमोन, बा बंग बोखावनाया बे लर्ड कार्जननि खुंथाय समावहाय जादोंमोन। बेवहाय नाय लर्ड केनिं। लर्ड केनिंआ जाहैबाय बियो इन्डियानि फार्स्ट भाइसरय आरो मा जायो? लास्ट गभर्नर। फार्स्ट भाइसरय आरो मा होनदों? लास्ट गभर्नर अफ इन्डिया। माने लर्ड केनिंआ मा होनदों? इन्डियानि फार्स्ट भाइसरय आरो लास्ट गभर्नरमोन। बेनिफ्राय लर्ड डलहौजीयाहाय मा होनदों? बे जाहैबाय इन्डियानि गभर्नर जेनेरेलमोन। बेबोहाय गभर्नर जेनेरेल। बिनिफ्राय बियो मा जे इन्डियायाव बियो फार्स्ट रेलवे लाइनखौ मा खालामदोंमोन? बियो बानायजेनदोंमोन। भारतआवहाय रेल लाइनखौ सोर बानायजेनदोंमोन? लर्ड डालहौजीयाहाय बेसेबां मायथाइयाव? 1853 आव। बे रेल लाइनआ जाहैबाय मामोन? बम्बे टु थाने। बे बम्बे टु थानेखौ लर्ड डालहौजीयाहाय बानायजेनदोंमोन इन्डियायावहाय 1853 आवहाय ना। दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ बेयाव दङ गान्धीजिया दान्दि दावबायनायखौ जागायजेनदोंमोन। जे गान्धीजियाहाय दान्दि दावबायनायखौ माब्ला जागायजेनदोंमोन? बेवहाय ना स्टार्टेड इन दान्दि जात्रा इन द इयार। माने दान्दि दावबायनाय माने दान्दि जात्राबो होनना बुङो। बे दान्दि जात्राखौहाय जागायजेनदोंमोन बेसेबां मायथाइयाव? बियो 12 मार्च 1930 मायथाइयाव। माजोंहाय जागायदोंमोन? बियो संख्रि सत्याग्रहनि गेजेरजों बियो जागायदोंमोन। आरो बियोहाय माबेनिफ्राय जागायदोंमोन? बियो आहमेदाबादनिफ्राय माने आहमेदाबादनि जेनाखि सबरमती आश्रम, बे सबरमती आश्रमनिफ्राय बियो मासिम दावबायदों? जे दान्दि मुंनि जायगासिम बियो दावबायलांदोंमोन। बेसेबां सान लादोंमोन बेखौ दावबायनायाव? 25 सान 385 किल'मिटार थाबायदोंमोन बेयो। 385 किल'मिटार। जे 12 मार्च 1930 मायथाइनिफ्राय जागायनानै माब्ला मोनहैदोंमोन? 1930 मायथाइनि 6 एप्रिल खालि बियो मोनहैदोंमोन आरो 6 एप्रिल खालि मोनहैयो। आरो बेवहाय मा खालामो? संख्रि दिहुननानै सरकारनि हेंथायैहाय सोमावसारो बा सरकारनि हेंथा खालामो बेयावहाय। होमबा अपसन नाम्बाराहाय जोंनियाहाय बियाहाय बेयो ना। दानिया नेक्स्टआव दं जनाकिनि गिबि सुजुगिरिया सोर? जनाकिनि जेनाखि गिबि सुजुगिरि बेयो जाहैबाय एन्साराहाय चन्द्र कुमार आगरवाला। नेक्स्ट कुइसनाव दङ भारत संबिजिरनि बेवहाय नोङो भारत संबिजिरनि आफादनि गिबि आफादगिरिया सोर? माने आफादनि गिबि आफादगिरि माने बियो मा जानांगोन? मा होनो बेखौहाय? फार्स्ट जथुमनायनि बेयो जथुम आफादनि आफादगिरि। बेयो फार्स्ट जथुमनायनि जथुम आफादनि आफादगिरिया सोरमोन? बेखौहाय सोंदों। बे जाहैबाय सचिदानन्द सिन्हा। बेनिफ्राय ड्राफ्टिं कमिटिनिया बे रेबजेन आफादनियाहाय भीमराव रामजी आम्बेडकाराहाय चेयारमेनमोन। बेनिफ्राय प्रेसिडेन्टआ जाहैबाय सोर? राजेन्द्र प्रसादआ। होमबा जोंना कारेक्ट एन्सारा मा जागोन? अपसन नाम्बार बियाहाय सचिदानन्द सिन्हायाहाय। नेक्स्ट मा होनो बेवहाय? बेवहाय
मा होनदों संबिजिरनि 42थि संबिजिर सोदांनाया माब्ला जादोंमोन माने भारतनिखौ होनदों एसे कुइसनावहाय मिस्टेक जादों when did the 42nd amendment of constitution take place माने संबिजिरनि भारतनि संबिजिरनि 42थि संबिजिर सोदांनाया माब्ला जादोंमोन बेखौहाय सोंदों ना होमबा बेवहाय मा जागोन एन्सारा जाहैबाय बियो 18 डिसेम्बर 1976 18 डिसेम्बर 1976 मायथाइयावहाय जादोंमोन बे 42थि संबिजिर सोदांनायाहाय 42nd एमेन्डमेन्ट अफ कनस्टिटिउसनाहाय बेयावहाय जादोंमोन 9 डिसेम्बर नैबे 9 डिसेम्बर 1946 आ जाहैबाय मा बियो कनस्टिटिउयेन्ट एसेम्बलि बा संबिजिर आफादनि मा जायो बेवहाय दाजायो बियो बेयावहाय जेनाखि संबिजिर आफाद बेयावहाय दाजायो बेनिफ्राय 26 नभेम्बर 1949 आव मा जायो बेयावहाय रेबजेन्ट आफादाहाय जेनाखि आफादनि जेनाखि रेबजेन्ट ना जेनाखि संबिजिरनि रेबजेन्ट बे संबिजिरनि रेबजेन्टआ राजेन्द्र प्रसादनि जेनाखि सिगनेचार होनाय बे सिगनेचार होनायावहाय संबिजिरावहाय महर मोनो बियो बे समावहाय 26 नभेम्बर 1949 आवहाय 26 नभेम्बर 1949 आवहाय ना नेक्स्ट कुइसन SAARC एबा खोला एसिया ओनसोल हेफाजाब आफादनि गाहाय मावख'आ बबेयाव दं माने साउथ एसियान एस'सिएशन फर रिजनेल क'अपारेशन बिनि जेनाखि हेडक्वार्टार बियो बबेयाव दं होननानै सोंदों ना होमबा बिनि हेडक्वार्टारा बबेयाव दङ बिनि हेडक्वार्टाराहाय बेयाव अपसन नाम्बाराव दङ मुम्बाइ ढाका काठमान्डु दुबाइ माबायाव दं बियो नेपालनि काठमान्डुआवहाय दङ जेनाखि सार ना बिनि मा होनदों हेडक्वार्टाराहाय काठमान्डुआवहाय दङ आरो बेखौहाय माब्ला दानाय जादोंमोन 8 डिसेम्बरावहाय 8 डिसेम्बरनि 1985 आवहाय दानाय जादोंमोन बबेयावहाय दानाय जादोंमोन बांलादेशनि ढाकायावहाय दानाय जादोंमोन बांलादेशनि ढाकायावहाय दानाय जादोंमोन बेयावहाय गासै सिगाङावहाय मा दङमोन सिगाङावहाय मोनस्निमोन दायो मा जाबाय मोनदाइन जाबाय सिगाङाव मा दंमोन बांलादेश भुटान इन्डिया मालदीव नेपाल पाकिस्तान आरो श्रीलंकामोन दायो आफगानिस्तानाबो बिनि मेम्बार जाबाय आरो बिनि अफिसियेल लेंगुवेजआ मा होनदों इंलिश बिनि अफिसियेल लेंगुवेजआहाय इंलिश होमबा एन्साराहाय जोंना अपसन नाम्बार सियाहाय नेक्स्ट मा दं बेवहाय पलासि दावहायाहाय माब्ला जादोंमोन माब्ला जादोंमोन बियो 1757 मायथाइयावहाय 1757 मायथाइनि 23 जुनावहाय पलासि दावहायाहाय जादोंमोन नेक्स्ट अपसन नाम्बार 8 गिबि मुलुग दावहायाहाय माब्ला जागायदोंमोन ना जोबदोंमोन माब्ला जोबदोंमोन बियो गिबि मुलुग दावहायाहाय 1918 मायथाइयावहाय जोबदोंमोन अपसन नाम्बार बियाहाय 1918 मायथाइनि 11 नभेम्बरावहाय जोबदोंमोन आरो माब्ला जागायदोंमोन बियो 28 जुलाइ 1914 मायथाइयावहाय जागायदोंमोन माबेनिफ्राय जागायदोंमोन जेब्ला अस्ट्रियाहाय मा खालामो सार्बियानि जेनाखि सार्बियानि जेनाखि बेलग्रेड बे बेलग्रेडआवहाय बमा गारनायनिफ्राय मा जायो बे दावहायाहाय जायो आरो बेसेबां सम जादोंमोन बियो 4 बोसोर 3 दान आरो बेसेबां 2 सप्ता बेसेबां जादोंमोन आरोना बेयो बेसेबां समसिम सोलिदोंमोन गिबि मुलुग दावहायाहाय दाना नेक्स्ट अपसनाबो दङ जोंनाहाय 1976 मायथाइयाव जानाय भारतनि संबिजिरनि 42थि सोदांनायनि गेजेरजों बबे सोदोबखौ संबिजिरनि रायफोरनायाव सोसननाय जादोंमोन बेवहाय दङ सभरेन बेनिफ्राय डेम'क्रेटिक रिपाब्लिक आरो ससियेलिस्ट बेयावहाय जेनाखि 42nd एमेन्डमेन्ट बे 42nd एमेन्डमेन्टआवहाय बबेखौ सोफानाय जादोंमोन बेवहाय ससियेलिस्ट गासै मोनथाम समाजखान्थि बेनिफ्राय धोरोमारि खान्थि बेनिफ्राय उदां मोनथाय बिसोर मोनथामखौहाय मा खालामदों सोसननाय जादों मा होनदों बेवहाय माखौ सोसननाय जादों होनदोंमोन समाजखान्थि ना ससियेलिस्ट बेनिफ्राय माखौ सोफादेरबावनाय जादों होनदोंमोन खौसेथि बेनिफ्राय आरो धोरोम उदां
बिसोर मोनथामखौ सोफादेरनाय जादोंमोन बे 42nd एमेन्डमेन्टआवहाय। दानिया नेक्स्टआवहाय कुइसनाव फैगोन ना 1 मिनिट हा। लास्ट कुइसनाव दङ बबे सोमावसारनायनि समाव गान्धीया मावगोन नङाब्ला थैगोन स्ल'गानखौ होदोंमोन। जे डिउरिं द कोर्स अफ हुइच मुभमेन्ट गान्धी गिभ द स्ल'गान डु अर डाइ एबा मावगोन नङाब्ला थांगोन बे स्ल'गानखौ बबे सोमावसारनायावहाय मा खालामदोंमोन बेयावहाय होदोंमोन। बेयाव दङ आयेन मानियै सोमावसारनाय, हेफाजाब होयै सोमावसारनाय, भारत नागार सोमावसारनाय, खिलाफत सोमावसारनाय। माबायाव होदोंमोन बेयावहाय भारत नागार सोमावसारनायावहाय। बे भारत नागार सोमावसारनायाव बे स्ल'गानखौहाय महात्मा गान्धीयाहाय होदोंमोन। स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलावहाय गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।